कान खेवनायखौ लागाव जेबो गैयानो हालौनोसो माथो सिङावलाय एक नाय देखुन इया केला एक नाय हैया बेनो सां डिस्टार्ब ना होबाय जोंना बेखायनो मा दांखो गावसोर मिथिगौ नै खाथाम दोनलायलायबाय बे जागोन एथ' सोलिब ना हिसाब करूँ ना নহ'ব साइडे एबार क्राउन हटेल सानसिगोन एक्सलिस ता एबार मोनसेखौ नायनि र' बेनोबा मोनसे दङ र' साइडे फुजा खालामनाय बायदिसो नुदों बोलाय फुजा करा निसिनाहाय देखाबायसो दङ नै सानदों आरोना बेसेबां दं गैयाला आरो सयथा थागौ दायो नতুना गोदाना सयथा दा हा বলছি কোনটো ভিতৰত তেতিয়া অলপ তেলটো কিয় ফুৰি থাকে তেল ফুৰি আছিলে যে নতুন আছিল নালাগে তেতিয়াহ'লে ন এইটো নিচা itu ya na itu saja nonton tuh nah itu begitu bisa apa be mana melan aja ibra bisa nala sih kotai hei cancel aku tuh bendang berarti bendang थावानो गैयामोन थाव गैयिनि थाखायथ' गुदुं गैला सेस